आंनि मुङा उदांस्रि बर' आरो एबार हाई सेकेन्डारिनि माने रिजाल्ट फार्स्ट डिभिजन मोननानै आङो गोजोननाय थाबाय। मानगोनां आफादगिरि सार आरो दिनैनि बे मेलाव नुजाथिफैनो हानाय सार नोंथांमोन आरो लोगोसेयैनो बे सायनासालियाव नुजाथिफैनो हानाय आइ आफा बिदा फंबाय आरो लोगो नोंथांमोन दिनैनि बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव सारा फंनैसो बिबुंथि होनो खावलायनायलाय आं आखायाव लाबाय। आं आंनि फरायनायनि गिबियावनो फरायनायनि सोमोन्दै एसे बुंग्रोनो सानदों। जेब्ला आङो क्लास 9 आव फरायदोंमोन अब्ला आंनि फरायनाया ओरैबायदिमोनदि आङो सानदोंमोन दि फार्स्ट टाइमाव बारा फरायनाय जायाखैमोन। सार मुवा एन्सार होब्लाबो आङो एसेबां फरायनाय जायाखैमोन। साइन्सआवनो फरायलांफाबाय थायाखैमोन। उनाव आंहा एग्जाम टाइमाव एसे खस्थ' जाहैदोंमोन मानोना आङो गाबोन फरायगोन सबनिया फरायगोन बेफोरबायदिनो दोननानै एसे खस्थ' जाहैदोंमोन। उनाव आङो जेब्ला क्लास 10 मोनदोंमोन अब्लानिफ्राय मोजाङै साबसिन फरायनायखौ स्टार्ट खालामदोंमोन। एन्सार होनाय बायदियै मोजाङै मोजां फरायलांदोंमोन आरो बेफोरबायदि फरायनायनि थाखायनो दिनै बेफोरबायदि पारसेन्ट लाखिनो हादों होननानै आं सानदों आरो आसा खालामो फैबाय थानाय समाव बे एरियायाव दाउखि एरियायाव आंनिख्रुइबो साबसिन हामसिन आरोबाव मोजांसिन पारसेन्ट लाखिगोनखौ आसा खालामबाय। आं आगै नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानदोंदि फरायनाया एसेबां खस्थ' खामानि नङा जेसेबां नोङो हाजिरा खामला मावनायाव खस्थ'सिन। दा जेरैबायदि माइ गायनाय खोथिया फुनायाव जों नुबाय थाखादों सान्दुं गोसायाव खामानिखौ मावनो हाया, नाथाय फरायनाया ओरैबायदि न'आव थानानैनो फेन सिङाव थानानै नों फरायनो हायो। फरायनाय खामानिया जोबोद मोजां आंनि बायदिब्ला। आरो फरायसाफोरा गाव हारसिं नाजानायल'जों जाया, सारा होनखानाय बायदि दहायनो पेरेन्टसाबो नाजाफानांगोन समान समानै। आंनियाबो नाजाफादोंमोन समान समानै थाफादोंमोन हरालासै। बेबायदिनो जा फरायसालिफोराव टिचारफोरा फोरोंना हरो, सार होनखादों दहायनो फोरोंना हरो, न'आव फैनानै फरायफैया। खायसे गथ'फोरखौ नुनो मोनो न'आव फरायनानै फरायफैयानोखा बिमा बिफाफोरबो ओरैनो हेगारना दोनो, मोजांखौनो फरायफैया। बिथांमोनखौ बिमा बिफाफ्रा मोजाङै जोथोन लायोब्ला बिथांमोनाबो आवगायनो हागोन। आं बेखिनिखौ बुंबाय, गोजोन्थों। आरो आंनिया HSLC आव बारा मोजां जायाखैमोन एग्जामा, होमबाबो एबार एसे ट्राइ खालामनानै माने मोजां जाबाय। आरो आं बेसेबां टाइमसिम फरायदोंमोन? नायाव 6 to 7 आवार इदि फरायोमोन आरो मर्निंआवबो फरायोमोन 3-4 बिदि। आरो बिदिनो फरायनायनि खाथियावनो बुजिनानै लिरनाय बिदिनो। फिउचाराव मा जानो सानदों? LLB फरायनो सानदों। थेंक इउ। लाइमोनफोरखौ मा बुंनो सानो फंबाय बिनानावमोनखौ जोबथारनायाव?